kaham dini जों press conference खालामनायनि खारनखा होना जोंनि फाउन्डेसन दे थार्ड फाउन्डेसन दे दिनै जोंनि सेन्ट्रेलनि जे दागोनाव मथे जोंनि किल्ला ब्लक कमिटि जों गुणपद मेम'रियेल हल पालायलायनाय दिनै प्रेस कनफारेन्सआव फाइ मानजाखा आंनि देब्रासाय जोंनि YTFनि प्रेसिडेन्ट बरम गोनां नरेश जमातिया जोंनि साब ज'नेल चेयारमेन बरम गोनां चन्द्र जमातिया जोंनि याग्रासाय जोंनि YTFनि डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि बेबो जोंनि डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट ब्लकनि सेक्रेटारि जतनो लामसावते जोंनि ससियेल मिडिया नायथ'नाय दंबो जतनो दीपर काहाम बे लामसाव जों खोना थार्ड फाउन्डेसन डे विथ पम जों सेलिब्रेट खालामनो थांदोंमोन गुबाग्रा जे जोंनि बर'फोरावनो थांनानै बाङै थार्ड इयार स्टेप रवानि दंखा जोंनि थार्ड इयार स्टेप रवानिबो जोंनि नाहर मुंखायसानो जों बाहायके थासाके जोंनि माथाय आसु बसर रङै जों मायां दंमोन जों मावानि बेयाव फाउन्डेसन देव जों जत समाय दांलायनाय हिवा सौयैनो जों दिनै बर' जोंनि इउथ अफ वाइसिं बाहायके सामुं जालांनाय दांलाय दङ दिनै आं जतनो पयनै जोंनि एलाकानि दाखु बुखुरावनो सारा त्रिपुरानि दाखु बुखुरावनो जे जोंनि ससियेल मिडिया नायथ'नाय दङ जे जागायाव नों दङ उ जागायाव नों पालायदि सेन्टारावबो पालायजानाय मालानसनि बास अरसिनि किल्लानि जों 25 जना बर'क रखनाय ते उ एलाकानि जत बर'क जोंनि किल्ला बागमानि पारानि आं पयनाय खोना गुणपद मेम'रियेल हल 10:30 AM शार्प जों फ्लेग थिसानाय जोंनि अर एन्टारटेनमेन्टनि बाङै जोंनि त्रिपुरानि टप सिंगार राहेल कलय देबनि लगे सं फायनाय दिनैहायनि बाङै आं जतनो नुखबावबो विथ पम हमनो जों सेलिब्रेट खालामनि बाथा गोमानि हमले जों गोदोमा जोंनि दिननि नय गोरै जों कमाय दंमानि बाबकले जों लामा गायसामाखा आथुपुर गायसामाखा जोंनो दै दुलनाय उ दै दुलनायनि लगेबो जत खा थांसावै थांलायवानिखे खोना जत फायबाय जादों बयनि आंनि कपिसेस